Sound, take 7, action! So finally guys, नोंथांमोननिसिम आङो लानानै फैलायबाय दिनै आङो गोदान भिडिअ दा जों थाङासै गुन्दै लायनो थाङासै दा नै बे लामाखै थाङासै आरो ना बेलबारि होनो गुन्दै गारि गामिखौ दा जों दा गुन्दै लायनो थाङासै आरो दा नै बे जाबाय ड्राइभर नै जाबाय फंबाय बेबो जाबाय फंबाय थारमाने लोगो आरो गोजाना जों सब नायानो आरो ना नै नाय दा जों थांनो ओंखारदों स' नोंथांमोनाबो भिडिअखौ नायलांदो आरो लामाफोराबो गाज्रि गोजा गाइस नै नाय बा मा बुंनो ड्राइभाराबो सलायनो बिराद बायांनो जादों नै ड्राइभारा आबुंसो जायो आरो ना ड्राइभारखौ जोङो नै गिदिंलायबाय आं केमेरामेन बड़ा हरामी हो बेटा नाय बिदाव नाय जों एखासे बुन्दु आं एमफ्राय नोंथाङासो दा गुन्दै लायनो थाङासै गाइस गोबाद दोनदों दा फाइनेलि गाइस जों दा गारि होदों नै दा जों गारिजों फैदों आरो ना माल गारिजों नै बेजों गुन्दै लांनानै फैदों ना दा नै दलं मोनदों नै लामाफोराबो गाज्रि गोजाना आरो ना मार ओंखायनो सलायनो बाहाय डिस्टार्ब जायो आरो गारिफोराबो ड्राइभाराबो सलायनो बाहाय डिस्टार्ब जायो लामा गाज्रिफोराव माने फैनो दा नै दलं मोनदों दलङाव गाखोदों आरो दा नै नायदो गाइस फाइनेलि माइ गायजोबदों बहुद एरै माइ गायजोबदों नै बेखै माने एबारसो खनसे फैनाय जादों आरो जों फैफेराखैमोन दिनैसिमबो एबारसो फैदों नै बेफोर मानि एरै माइ गायजोबदों आरो गाइस न'फोराबो इमान गैया नै बेयाव गंसे दोङो बैखै गंसे दं आरो ना गोजान जायो आरो ना बिसोरनाबो न'फोरा थारमाने एबारसो खनसे फार्स्ट फैनाय जादों बे लामाखै एबारसो फैनाय जादों ना बे लामाखै ओंखायनो बाङाय सिनायना लाखानो आरो ना गाइस आंबो दा नायदो बा गाइस माइ गायगासिनो नै बेफोर मानि नै नायदो माइ गायगासिनो जागाफोरा मार फिसा फिसा आरो ना लामाफोराबो गाज्रि गोजान बेफोर गैजा बारा थिग नंबाङा फाइनेलि गाइस फैनायावनो बहुद गोजान फैबाय दाबो मोनायाखै आरो बेसेबां गोजान दं बारा मिथिया आंबो सिनाया आरो मा बेलबारि जागा ओंखायनो आंबो नायनो फैबाय आरो ना गुन्दै लांनो फैदों ओंखायनो आंबो फैखाबाय नायनो होननानै जाहा माराथन बेलबारि लिंनायखाय दा नायबाय एरै माइ गायगासिनो आरो मानसिफोरा थारमाने बेखै जा बांगाल गोजा आरो बर' गैया एखै बांगाल गोजासो नै बेबो नुवाखै मा बेसोरलाय मा आरो बिसोरना न'फोरा फिसा बारा गिदिर नङा आरो नै नाय न'फोरा फिसा बिसोरना बारा गिदिर नङा आरो मा दलं मोनदों ना साराय खादरसो गाइस नै दिनैसो फैफेरदों आरो बेफोर लामाखै जा थारमाने फैयाखैमोन बे लामाखै जा नायदो वा साराय खादरसो मानो मोनलाय लांबाय आरो गाइस फट' लानो फैनो ना मायो जोंनिया केमेरा लानांगोन गाइस थाब सापर्ट खालामबानो जाबाय गाइस नोंथांमोननि जे केमेरा लानांगोन दे जोंना क्या सीन है मा भिडिअ dia जागा बेसे गोबाव दंबोयो आबौ बेसे गोजान दंबोयो आरो गोजान बहुद गोजान दंबाय ना गाइस दा आखायानो मोनहैथ'वाखैनो जों दा नायलांबाय थादों आरो गाइस नोंथांमोनाबो कृष्णगुरिनि गेट इयो बा गारि मा थांगासिनो बे कृष्णगुरिनि गेट आरो जों कृष्णगुरि फैफेराखैबो दिनैसो फैदों नालाय बिराद नुगासिनो दङ आरो ना दाना फिरफिलासो थुथुनांदों गारिफोराबो बेसे जादों थांलाय फैलाय नै मानसिफोराबो थांगासिनो मन्दिरावनो बा गास मा मार गारि गोजा माइ जाम जाजोबदों दिनैसो मिथिबाय कृष्णगुरियाव होननानै फैफेराखैमोनानो फैफेराखैमोन आरो ना एबारसो फार्स्ट प्रथम फैनाय जादों बेयाव दा गारि माहादों नै जाम जादों नै माने लासै थांनो जादों दखान गोजा
थाबाय बेयावनो ओंख्रि जाबोनाय नै गाइस मारहां जाजोबदों ना गाइस फाइनालि बेयाव फुजा जादों खोमा खबा जादों खोमा नै हे गस्ला माबा माने सब दंजोबो आरो ना मिथाइ दखान मा दखान नै नायना ला गाइस पुरा नायना ला नोंथांमोनाबो कृष्णगुरुखौ खोनादों जानांगौ नोंथांमोनाबो कृष्णगुरुखौ नायना ला थेवबो नालाय सिगाङाव टेम्पो गाखोनायबो नालाय कृष्णगुरुआव फैदों खोमा फालि सालि लालायनानै देलायनानै माने मन्दिराव खुलुमनो फैदोंआनो बाय बिसोरो बा मार सिख्ला गोजालै मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है मार मानसि गोजा आरो गाइस नाय बिराद मानसि ये क्या है ini abang nih mira ini kan ini semua ikan ini wah nah guys maman sih ada mondiran naik oh my god सब क्या देखना पड़ रहा है अच्छा है मैं अंधा हूँ ini bener sama guys Krishnagura malapa som lama penagan guys beau naik guys wah maman sih gedo sudah guna guys gedo sudah má đừng bao về cái gì kia đây masih mahal masih mahal guys Krishnagura ini lamanya मोनसेयाबो मार जाम जाजुबना दङ नै गारि मा दङ माखासे माने नै गेटआ नै गाइस नै गेटखौनो खुलियाखै नै गाइस हाबनोनो हायाखै नै मानसि थाखायो बेयाव हा नायनो फरायनानै Krishnaguru nah guys Krishnaguru Vidya Jayanti bhai guys नाय Krishnaguru Vidya Jayanti it's माने 1994 आव ओंखारनाय आरो ना बेयो स्कुल दोङो नाय मामा दोङो इम्पर्ट स्पिरिटुअल माबा दोङो आरो ना नाय एलं आरो गाइस मा जों जादोंमोन नै बेखै दा जोङो गोबावानो जालांसिगोन आरो गारियानो गारि गोजा गास नै बेखै जाबो गेट दोङो नै बा मार गिदिरथार दसन गाइस नै बा अन्थाइफोरखौ नाय मार हेभि जाजनो बा Yeah, boy. Finally guys माने जों बेयाव फैफेराखै खानसेबो आरो मालाबा सम लाना फैनांगोन नोंथांमोननिसिमबो ब्लग लाना फैखागोन दा माने जों बेलायाव थाङासै नालाय ओंखायनो हाबनाय जायाखै हाबनाय जानाय नङा मानो होनबा जोङो बेलायाव थाङासै गुन्दै लायनोसो थाङासै बेनिखायनो हाबनाय जानाय नङा मालाबा नोंथांमोननिसिम ब्लग लाखाना फैगोन आरो जों सम लानानै फैखागोन आरो ना गाइस नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय फाइनालि गाइस कृष्णगुरुनि गेट बारबोबाय जों आरोबाव मोनसे दा माने हाबनाय जानाय जायाखै मानो होनबा जोङो बेलेगावसो फैदों बेनिखायनो जों हाबनाय जानाय नङा मानो होनबा जों मिथिलायनो हायासै बेलेगाव मालाबा सम लानानै फैगोन नोंथांमोननिसिमबो ब्लग लाखाना फैगोन नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय दा नायदो आरो ना गाइस जों मानो खाथाखौ माने सिगाङाव जदों नोंथांमोनाथ' मिथिगौ नङा होमबा जों सिगाङाव जदों मानो होनोबा माने उनखै गाखोबा माने धुला गोजा जायो नालाय ओंखायनो जों उनाव गाखाखै माने सिगाङावनो जों ज'ना दोङो नै दा माने गारि सालायबाय थानाय जायो नालाय बिदिनो धुला माहा बिरफुंनाय जायो बेनिखायनो जोङो उनाव ज'आखै आरो ना गाइस नायनो बोरै धुला माहा जाजोबना होनदो बेनिखायनो जोङो उनाव ज'आखै गाइस बेयाव माबा दानो फुजानि माबादों खोमा नै होलायसिगोन गथ'फ्रा Iya udah berarti. Tadi waktu dah. Ini sudah berarti bilo berarti. Kamu kebiasaan nama? Hah? Oh. Mana isore sengrafura mana bisa hangnya mana pusani handang arana mau pusa beku mitia जोङो माने सखायना होबाय आरो ना बिसोरखौ बेखि जानो खाथियाव होननानै ना गाइस नायदो बेखौ फैला फथा दायो माने ड्राइभारानो फैलानो जोङो आरो बेलेग लामाखै थांनांगोन जलङाथ' डेन्जार साखैबो सिंखैबो नाय फाइनालि गाइस मोनफैबाय जों दा नै बेनो आरो ना
Ruang hari ro. Pada main naik bedi. Naik bedding nih bang karnin ya. Kira Ro pausa itu bek kalang berarti. Bek kalang berarti bek. ini kan dia. Letingas itu kok. रुको जरा सबर करो Angkat deh. Ayah, angkat deh. Pagi nih guys, dah naik mungkin baik. Benar rana mila, naik benar. Dah mungkin baik guys, naik beka kuliah sih. Dah pura kuliah sih rana naik. Beka bakal sih kena rana bawa. Masuk bas ni, anti kape nang mana? Nasi ane, main gas. Malunya itu lagi ya. Ini nak guys, ni lantai dia, bilang apa tu? Gunde ni na bo? Oh, ini mana? Guys, ni gunde pada benar ni. Ya mah kalau langsung nang ke arah karya di kanan ni. Ni be mah kalau langsung nang ke karya di kanan ni arah na. Lan sampai. Besok kita ke? Hah? Postpone lagi kita bay. Bakasnya postpone orang, nalar gar. Lain apa nih? Soalnya lain sih kan ada. Dah hom. Nah, kari kamu saya terus kari kelan apa? Deh kari kelan apa mana khosin jasingan? Deh hom, oh deh kan ibu hom, dikang, dikang bay, pas orang lagi sih dikang bay. Tuh lah, tuh. Konsep dikang terus, konsep dikang tuh, dikang, Riwa kon, seru ah? Zana karun deh. Hah? Kamu sudah buat? Cakap deh. Deh sampai deh. Senakan ibu mana? Deh. Om. Guys, tekan rara sini tak apa nu? Dah tunggu ini baki tunggu beki gara kan tunggu ya ru. Digang. Namanya finally guys, supaya rumu. Mana? Rakan supaya beyon nih, tinggal supaya. Bosta manusia lo saya rana. Nih be, mar mana hakaran kena ya sih. Nih be, kamu sudah sih? Kenapa? Tuh finally guys, nih rakan supaya baik gila nih beyo. Pura finish kalang supaya beyo rakan supaya rana guys nih. Hanya aman kelandeng. Nih guys, bah marah karar namil lalai. Serayan hatara, wah. Ini guys, bekas supaya nih, temannya lompeng kosak kasih beletra nang supaya nih. Gunde mah enak supaya. Dah tongkol akas nolain ini robet tongkol dengar beti dah. Bye, akas nolain bye. Hai. Saya nih kita tongkol dengan akas nolain karena bisa sawah ini barang nih sawah dengar bisa sawah karena ada akas nolain sih karena guys. Ini guys nih datang mau kadang sengen nih karya kadang kanaya zohi bayan nih dan lah saya apa nih habu guys. Gak kede. Uti. Guys, jenet tunggu dengar guys. Colai baik.
Selesai guys. दा थांनोसै आरो ना गाइस Guys, दा फाइनालि दा फाइनालि गाइस नै दा जोङो बेलेग लामाखै फैदों एबार नै बे लामाखै थांगोन दहायनि लामाखै थांबाथ' बिराद जामदों आरो ना ओंखायनो दा थांनाय जायगा जाबोगोन आरो दा थांनानै गारि दखाना बेसेबा गोबाव थानो गोनां जादों दोङो बेनिनो दा नै बेखै थांसिगोन आरो ना बेखै जा गैया नालाय दा थौदो Naik sana yang live chat. कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर दासा खोथाया बेजा बेलबारि दंमोन पुलिसफोरदो दा मानोना थांनोसै आरो ना गाइस नै बेयाव हा पुलिसनि सिगाङाव जोङो खोथायाना बा भाई गाइस नै नाय जागा जि बरिया जागा ना नाय थ' फाइनालि गाइस दा जों गारबोबाय दा जों न'आव ओंखारबाय दा फैबायानो जों नै न'खौ लामाखै स' गाइस भिडिअ मोजां जादोंबा लाइक एन्ड साबस्क्राइब खालाम आरो दहाय बुंखादोंमोन एसे कृष्णगुरिनि भिडिअ लाना फैगोन स' नोंथांमोना जुदि कृष्णगुरिनि भिडिअ नायनो लुगैदोंबा थ' लाइक एन्ड साबस्क्राइब खालाम सापर्ट खालाम नोंथांमोननिसिम लानानै फैगोन थाबैनो जिमान हायो माने थाबैनो लाना फैगोन कृष्णगुरिनि भिडिअखौ स' दिनैनि भिडिअ एसेनोसै गाइस